गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय बावखुंग्रि फोरबोखौ बे खेबावबो गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जादों। देग्लायनि 11थि बावखुंग्रि फोरबो बानजाय आफादा बे खेबाव गेलेनायनि अनगायैबो फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार बादायलायनाय लादों। टुरिज्म डेभेलपमेन्ट पटेन्सियेल इन बड'लेण्ड बे आयदानि सायाव रनसाय लिरनाय एबा एसे राइटिं कम्पिटिशनखौ फरायसाफोरनि थाखाय खुंफुंनो थांखि लादों। 18 बोसोर बैसोनि गोजौआव कलेज एबा इउनिभार्सिटि फरायनाय फरायसाफोरनि थाखाय बे कम्पिटिशनखौ लानाय जादों। लोगोसे फरायसाफोरा बिटिआरनि थागिबि जानांगोन। बे बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय जायखिजाया फरायसाफोरानो गावनि फट' थानाय बैसोनि फोरमान बिलाइजों लोगोसे आधार कार्ड नङाब्ला एडमिट कार्डखौ जमा होनांगोन। दिनै एबा 10 एप्रिलनि गेजेराव जायफोर एसे राइटिं कम्पिटिशनाव बाहागो लानो सानदों गाव गावनि फोरमान बिलाइ एबा फर्मखौ जमा होनांगोन होननानै बावखुंग्रि फोरबो खुंफुं आफादा मिथिहोदों। बे बादायलायनायाव जायफोर सेथि मासि मोनगोन बैसोरनो 25,000 रां, नैथि मासियाव 15,000 रां आरो थामथियाव 10,000 रांनि बान्थाखौ होनाय जागोन। बेनि सोमोन्दै सुलाद लानो थाखाय फोसावनाय मबाइल नाम्बार 9678278934 आरो 9395532495 आव सुलाद लानो हागोन। लोगोसे देग्लायनि 11थि बावखुंग्रि फोरबोखौ 12 आरो 13 एप्रिलाव खुंफुंनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। जायनि नखराव रेशन कार्ड दङ नाथाय दासिमबो अरुण'दय आस'निखौ मोनाखै बैसोर लक सभा बिसायख'थिनि जोबनाय लोगो लोगोनो अरुण'दय आस'निखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि जायफोर आइजोफोरा लाखपति बायदेव आस'निखौ एप्लाइ खालामदोंमोन बैसोरनि एकाउन्टआव आगस्ट दाननि सिगांनो 10,000 राङा हाबगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मिथिहोदों। फैगौ इलेक्सनफोराव नांगोलनि सावगारि लानानै इलेक्सन गेलेनो मानसि नागिरना मोननाय नंला। केन्डिडेट नागिरनानै मानसिफ्रा एप्लिकेसन होयो नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा उल्थायै बिजाथि नागिरफिननांगोन। बे समा फैगासिनो होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। 17 बोसोर गोलाव खुंथायाव थानाय समाव हाग्रामा महिलारिया बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननायखौ बुजियासै। रायजोफोरखौ गादबनानै दोनबोबाय, हिंसा हिंसि खालामबोबाय, लोगोसे हानि मोनथाय होबोआसै। बैफोर गासै खोथाफोरखौ लानानै बे बाराव बिटिआरनि रायजो राजाफोरा बिपिएफ दोलोआव भट होनो गोसो गैला होननानै प्रमद बर' बिथाङा बुंदों। बैसागु एबा बिहु फोरबो खुंफुं आफादफोरनि थाखाय मोजां खौरां। रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन रंजाथाइ फोरबो होननानै बुङोब्ला बैसागु एबा बिहु फोरबो। बेखौ लानानै दासान्दि आसामनि खना खनला जायगाफोराव बैसागु फोरबोखौ गाजा गोमजायै खुंफुंनो एबा फालिनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। बेबादि समनि गेजेरावनो रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननाय आसाम सरकारा बैसागु एबा बिहु फोरबो खुंफुं आफादफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावनानै होदों। मोनफ्रोमबो बैसागु एबा बिहु फोरबो खुंफुं आफादफोरनो 1,50,000 रां अनसुंथाइ होगोन होननानै फोसावना होदों। हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनाय। तामुलपुर हाग्रा बिफान आरो खावरुबाहा पुलिसनि नाजानायाव गोबां दंफां आरो दंफां हाखावग्रा मिल जब्द खालामदों। आयेननि बेरेखायै गोबां लाख रांनि दंफांफोरजों लोगोसे दंफां हाग्रा मिल बोखांनो हादों। तामुलपुर रेन्जनि सिङाव थानाय खावरुबाहायाव हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव गंथाम आयेन बेरेखा दंफां मिलफोरखौ बोखांदों आरो गोबां बेसेन गोसा दंफां बोखांनो हादों। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनायनि बाथ्रा दंमोन। नाथाय दिनैसिम रावबो मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हायाखै। बेनि थाखाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय सुन्द्रिजरा गामिनि मुंख्लं नखरनि सोद्रोमाफोरा थाबैनो राङारि अनसुंथाइखौ होनांगौ होननानै बिटिआर सरकारखौ खावलायहरदों। दिनै गोबां लाख लाख सुबुंफोरनि एकाउन्टआव रां हाबगोन। अरुण'दय आस'निनि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव रां हाबगोन। गासै 1,250 राङा अरुण'दय आस'निनि मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबगोन। बिधु पेन्सन मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआवबो रां हाबगोन। रेशन कार्ड गोनां बिजाथिफ्रा मोननो गोनां रेशन लायनायनि दिनै जोबथा सान। दिनैनिफ्राय रेशन कार्डनि गेजेरजों मोननाय मुवाखौ मोननाय नंला। मानोना मोनफ्रोमबो दाननि 1 निफ्राय 10 अक्ट'नि गेजेराव रेशन कार्डनि गेजेरजों मोननो गोनां मुवा बेसादफोरखौ लायनांगोन होननानै आसाम सरकारा फोसावना होखादों।
लकसभा बिसायख'थिनि सिगाङावनो मेरापानीआव हिंसायारि थासारि। मेरापानी पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 1 नं दरानिआव जादों बे हिंसायारि जाथाया। मिथिनो मोननाय बायदिब्ला 1 नं दरानिआव थांनाय सानखालि हरनि समाव सिनाय मोनै दुथांफोरा बिजेपि दोलोनि गंसे बिसायख'थि मावख'खौ बुफाय-बुसि खालामदों। बे जाथायखौ लानानै ओनसोलाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथायनि हेंथायै बिजेपि मावथिफोरा मेरापानी थानायाव एफआइआर होनाय जाबाय होननानै मिथिनो मोन्दों। बक'नि जामबारियाव सोमोनांथाव बुथारनाय जाथाय। बिसिनि आखायाव फिसायनि जिउ खहा। मंगलबारखालि बे बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बिसिनि आखायाव जिउ गोमानाय फिसायनि मुंखौ सार्किट ब्रह्म होननानै मिथिनो हादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला रुफालि ब्रह्म मुंनि सासे आइजोआ गावनि फिसाय सार्किट ब्रह्मखौ गोदोना सेरथेनानै बुथारदों। सार्किट ब्रह्म आरो रुफालि ब्रह्मनि न'आ चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय उलुबारियाव। नाथाय बिसोर सानै बिसि-फिसायआ खामानिनि थाखाय बक'नि जामबारियाव शहीदुल इस्लाम मुंनि सासे सुबुंनि न'आव भारा लानानै थायोमोन होननानै मिथिनो मोन्दों। बे जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगो जामबारि पुलिसआ जाथाय जानाय जायगायाव सौहैनानै खौरां लाहैयो आरो रुफालि ब्रह्मनाव सोंथि सोङो, जेराव रुफालि ब्रह्मआ गावनि फिसाय सार्किट ब्रह्मखौ गोदोना सेरथेना बुथारनायखौ सिमान लायो। फैगौ लकसभा बिसायख'थिनि सायाव नोजोर होनो थाखाय बिसायख'थि आय'गआ सेनियर आइपिएस अफिसार कलि राघुरामी रेड्डीखौ आसामनि पुलिस अबजारभार महरै थिसननानै बिबान गथायबाय। गुवाहाटीआव थानानै आइपिएस अफिसार कलि राघुरामी रेड्डीआ आसामनि गासै मोन 14 लकसभा बियाबावनो नोजोर लाखिगोन होननानै मिथिहोदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।